दिनै जोंहा सान्तिपुर प्राइमारि BPFनि प्राइमारि मिटिं आरो दिनैनो फुराना जि प्राइमारि कमिटि दंमोन बे कमिटिखौ रिसाफल खालामनानै गोदान दाफिननाय जादों। उइमेन BPFखौबो गोदानै दाफिननाय जादों, इयुथखौबो गोदान दाफुंनाय जादों आरो बेनिफ्राय मोनफ्रोमबो भट सेन्टाराव मोनसे बुथ कमिटि दाफुंनाय जादों आरो बेखौनो बेनि दारैनो मोनसे पाब्लिक मिटिंबो लानाय जादों बे अफिसनि दरखं मोखाङाव। बयबो जेरैबायदि मिटिङाव फैदों नोंथांमोना दिनै नुबाय हाजार हाजार सान्तिपुर बासिया बे मिटिङाव फैदों खोनानाय लोगो लोगोनो लेंहराबालानो मानसिफ्रा मिन्थिनाय लोगो लोगोनो फैदों स्पन्टेनासलि। दा बेखौनो इसारा होनाय बायदि नुदों जे दानि UPPL सरकारनि प्रति जोंनि रायजो राजाफ्रा एकदम माने बिश्वास आरो बिसास गैला, बिसोरनि सायाव जोबोद दुखु मोनबाय। ओंखायनो BPFनि प्रति बिथांमोनहा फैनानै खामानि मावनो गोसो जादों आरो दिनैनि बे मिटिङावनो बे सा ओनसोल हाग्रा सेर सेराव थानाय गोबांथार बेसेबां जन आं दा नाम्बारखौ मिन्थिनो मोनला, बुरजाथार गामियारि जायफ्रा UPPLजों थानानै खामानि मावदोंमोन आरो बिथांमोननो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ मिटिं खालायै थांनाय इलेक्सनाव खामानि मावदोंमोन, बिथांमोनहा बोराबनानै UPPLखौ बोराबनानै दिनै BPFआव जइन जादों। गतिके फैगौ इलेक्सननि समफ्राव बे सान्तिपुर प्राइमारि हिसाबै BPFनि समर्थकफ्रा माने BPFखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गोबांथार बांबाय, जों बेखौ नुनो मोनदों। BTCखौ बानायदों बे ओनसोलनि गोग्लैसोनानै थानाय ट्राइबेलफोर आरो ट्राइबेलफोरजों लोगोसे थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिखौ राजनैतिक भाबै एम्पावार खालामनो, इक'नमिक भाबै एम्पावार्ड खालामनो, माने अर्थनैतिक उन्नयन लाबोनो, शिक्षायाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ, शिक्षानि दिगाव एम्पावारमेन्ट लाबोनो माने शिक्षायाव आगोल होनो आरो बेबायदिनो सामाजिक उन्नयन लाबोनो थाखाय BTCखौ दाफुंनाय जादों। 2003 सननिफ्राय BPF दला जेब्लानो BTCखौ सालायदों बे समनिफ्राय जोंनि बे ओनसोलाव थानाय कृषकफोर, जि कृषकफ्रा नांगोलजों जिग' मोसौ मैसोजों हालेवनानै जानाङोमोन आरो दुब्लियाव बा खेथि फोथाराव खुनु इरिगेसननि दै होननाय बिथांमोनहा खोनाफेरामोन, नुफेरामोन। दा बेखौ ट्रेन्सफर्म खालामनो थाखाय कृषकफोरनो जेरै नांगौ गावसिनि आबादखौ मोजांसिन खालामनो हानायनि बेबस्था जोङो BTC सरकारा, BPF सरकारा खामानि मावदोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा बिसोरनि भबिसतआ जेन' मोजां जायो, शिक्षा मोजां मोनो, बेनि थाखाय जि मावनांगौ जोंनि BTC दाफुंनायनि आगोलाव समग्र BTC ओनसोलाव जोंनि फरायसालिफोरनि जि अबस्था जेरैबायदि गाज्रिमोन बेखौ जोङो फोसाबफुंनो हादोंमोन। जोंनि जायगायाव टेक्न'लजि इन्सटिटिउट खुनु बेबायदि होननाय टेक्न'लजिनि इन्सटिटिउट जोंनाव गैयामोन। जोङो इन्जिनियारिं कलेज बानायदों, CIT बानायदों आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव ITIनि सेन्टार जोङो बानायनानै होदों। बेनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा एसेब्लाबो टेक्न'लजिनि गियान बा शिक्षाखौ मोननो हादों। जोंनि जायगायाव स्कुल कलेज फरायखांनायनि उनाव इउनिभारसिटि फरायनो मोनामोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बानायनानै दिनै बेवहायनो MA PhD जोंनि मानसिफ्रा फरायनो हादों। थिग बिब्दिनो शिक्षायाव जोङो आगोल होदोंमोन। जोंनि हान्था मेला जोबोद गाज्रिथारमोन। हान्था मेला गैयिनि थाखायनो जोंनि जायगायाव खुनु धरननि बिजनेस बेबसाय सोलियामोन। दिनै खना खनला गामि मोनफ्रोमावबो गारि सालायनो हानाय हान्था मेला बे BPFनि समावनो, BPF सरकारनि समावनो जोङो बानायदों। आइ दालां गैयिनि थाखाय आइ बारनायनि, बिमा बारनाय होननानै बुङो। बे निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा गथ' गथाय लोमजाब्लाबो, बिसिया फिसा जानांगौब्लाबो डाक्टारनि खाथियाव लांनो हायामोन, थैखोमानानै थायोमोन। दिनै जोङो बे आइ दालांनि सायाव आइ दैनि सायाव गंनै दालां बानायनानै निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोदान मोनसे जिबन जोङो लाबोनो हादों। थिग बिब्दिनो समग्र BTC ओनसोलाव जोङो सोलायनाय लाबोदों, ट्रेन्सफरमेसन लाबोदों सोब दिगायाव। नाथाय जि UPPL पार्टि, बे पार्टिया थांनाय इलेक्सननि आगोल
BPF सरकारा 17 बोसोराव जेबो मावाखै जोंनि सरकार जुदि जायो अब्ला जोङो BTC ओनसोलाव परिबर्तन लाबोगोन सोलायनाय लाबोगोन माने BPFआ जि मावदों बेनि 100 गुना 1000 गुना जोङो खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरखौ जेरैबायदि प्रतारना दिनै खालामबाय न'खर न'खर रायजो होगोन होननानै बुंबाय सासेबो साख्रि होनो हायाखै दिनैसिम मोनफ्रोमबो जायगायाव उन्नयननि खामानि मावगोन दालां गंसे बानायाखै स्कुल गंसे बानायाखै हाथाय गंसे बानायाखै माथावरि गंसे बानायाखै खालि थाखा जानाय पार्सेन्टेज लानाय होननानै जोङो बयबो रायजो राजाफ्रा खोनाजोब्बाय बेफोरखौ नुनानै बेफोरखौ खोनानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनबाय BTCखौ खमथाखौ बारायहोनो नागारै BTCनि खमथाखौ जि खमायहोबायनो 16था डिपार्टमेन्ट हरफिनबायनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरोबाव माबायाव आसाम गभर्नमेन्टआवसो थांफिनबायनो माबानि अन्थाइ बालानि महलनि फैसा क्रेसार मेचिन लगायनानै बिजनेस खालामनायनि फैसाखौ BTC सरकारा मोनलानो आसाम गभर्नमेन्टआसो मोनलांसैनो बेफोरबायदि बायदिसिना गोबां खोथा जोङो दिनै खोनाफिननो मोन्दों दा बेफोरखौनो दुखु मोननानै रायजो राजाफ्रा बे UPPL सरकारनि प्रति आस्थाया दिनै जोब्बाय जोबोद मोजां हानि पाट्टा जुदि होदोंब्ला बिथांमोनहा मोनसे बानायदों जे लेन्ड मेला हानि मेला बानायदों आरो बुंदों बे हानि मेलायाव सोरबाफोरनि हाया जुदि नियादि जायाखैबा बाहाय एप्लाइ खालामनांगौ हाखौ हानि मेला बानायजाया जुदि आयेन बानायो बे आलादा खोथा मेला बानायनानै मोननाङै मानसिफ्राबो मोननो थाखाय जुदि दरखास्त होयोब्ला आरो मोननांगौ मानसिफ्रा मानिबा थाखाय दरखास्त हैनाया जाथ'वाखैब्ला लेट जाबायब्ला गावसोर खामानि मावनो थाखाय मोननाङै मानसिफोरनोबो हा होफ्रांनो हागौ ओंखायनो बाहाय मेला बानायजाया दा थाङै थुङै ओरैबायदि खालामगोन ट्राइबेल मानसिफोरनि हायाबो कास्टआव दङ बर' मानसिफ्राबो नेपालि मानसिफ्राबो कास्टनि हायाव दङ आदिबासियाबो कास्ट लेन्डआव दङ राजबंसियाबो कास्ट लेन्डआव दङ दा बे सरकारा जुदि कास्ट हाखौ नियादि पाट्टा बानायनायनि आयेन बानायग्रोआबालानो हानि मेला बानायो आंथ' नुदों बे कास्ट हाफोरखौ बिसोरो कब्जा खालामनानै मोनसे लेन्ड बेंक बानायनायनि प्रप'जाल बानायदों लेन्ड बेंक माने बे कास्ट लेन्डफोरखौ सरकारासो माबानानै लागोन गावसोरनि सरकारि कब्जायाव दोनगोन लेन्ड बेंक बानायनानै आरो उनावहाय सोरबा हा गैजायैनि नामावहाय हा मोननाङै मानसिफोरखौ बेवहाय सेटेलमेन्ट होनो हागौ बेखौ साबधान जानानै थानाया मोजां जुदि क'क्राझाराव हा पाट्टा रानदों जोबोद मोजां जादों खारन क'क्राझाराव जों नुयो जे दासिमबो 60% हाया नियादि पाट्टा नङा बा 60%नि बारायानो नियादि पाट्टा नङा अबयसे बेनि गेजेराव फरेस्ट लेन्ड दङ फरेस्ट लेन्डआ फरेस्ट हिसाबैनो थानांगोन खिन्थु जि सरकारि हा दङ बेनिफ्राय ग्रेजिं लेन्ड दङ बेनिफ्राय मा होनो दैनि सेर जि हाफोर ओरैनो दङ बे हाफोरखौ जुदि एलटमेन्ट होयो आरो नियादि पाट्टा होयो हा गैजायै मानसिफोरनो जोबोद मोजां जागोन फैगौ MP इलेक्शननि थाखाय BPF दोलो हिसाबै जोङो अक्ट'बर बा नभेम्बर मासावहाय जोंनि केन्डिडेटनि नामखौ रायजो राजानो खोन्थागोन डिक्लेयार खालामगोन होननानै जोंहा थांनाय बर्मा कनभेन्सनाव जोङो डिसिसन लादों बे हिसाबै दासिमबो रावनिबो नामखौ लाथ'नाय जायाखै थेवब्लाबो जोंनि BPF दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा सानै साथामसो केन्डिडेटफोरनि नामखौ सिगाङाव दोननानै जों दा खामानि मावगासिनो दङ सम फैब्लानो सोरआ जागोन बेखौ जोङो डिक्लेयार खालामगोन नाथाय BPF दोलो हिसाबै दिनै BTCआव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफोर मोनफ्रोमबो धोरोमनि रायजो राजाफोर मोनफ्रोमबो राव बुंग्रा रायजो राजाफोरखौ खौसेयै BPF खालामजोबनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बे खेथ्रआव जों नुनो मोन्दों मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफ्रा लोब फैनानै BPFनो भट होनो थाखाय दिनै आगोलबोदों जोङो BPF दोलोआ जेब्लानो गभर्नमेन्ट सालायजेनदोंमोन बे समाव जेबो गैयामोन दालां होननाय गैफेरामोन लामा होननाय गैफेरामोन दैखर होननाय गैफेरामोन कारेन्ट होननाय गैफेरामोन गारि होननाय गैफेरामोन दा बेनिफ्राय माने शून्यनिफ्राय जोङो आराम्भ खालामदों
दा सासे मानसियानो गावनि जिबनाव गासिबो खामानिखौ मावनानै गालांनो हाया बिनि गावनि न'खराव जि नांगौ न' बानायनांगौ गारि घरा बानायनांगौ फिसाफोरखौ फोरोंनांगौ धोनि जानांगौ बे खामानिखौ सासे मानसियानो मावलांजोबनो हाया तद्रुप BPFआ 15 बोसोर BTC सालायनायाव जेरैबायदि दिने रात्रि खामानि मावनानै जि लेभेलसिम लाबोबाय बेवहाय जोङो बुङा जे जों गासैबो खामानिखौ मावनो हाजोबदों दासिमबो गोबां लामा बानायनांगौ दङ रायजो राजाफोरनो जोङो कारेन्टखौ होजोबनो हाबाय खिन्थु दै लोंग्राखौ जों होजोबनो हायाखै दा बेखायनो जोंनि उनाव जाय सरकारा दिनै फैबाय बिथांमोनहा जों मावबोनो हायि खामानिखौ अनेस्टलि रायजो राजानो जेरै नांगौ ओरै मावनानै होनांगौ बे खेथ्रआव खामानि मावनायनि बेलायाव उनथिं जानानै थानो नाङा आरो कनजुस जानानै थानो नाङा नोंसोरो BPF सापर्टारसो नोंसोरनि लामाखौ जों बानाया नोंसोरो गुबुन पार्टिनिसो मानसि UPPL नङा नोंसोरनो जोङो न' होआ नोंसोरनो जोङो सरकारि आसनि होआ बेबायदि जानो नाङा नेताफोरनि मन'भाबा खिन्थु जोङो बेखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय अबेबा गामि जाय गामिया BPFखौसो सापर्ट खालामो UPPLखौ सापर्ट खालाया बे गामियाव सरकारि आसनि होनो नागिराखै मा थांखि मानि आगोलाव जे आङो UPPLमोन UPPLआव जोङो भट होयो भट होनाया जोंहा जेबो मोनथाय गैयिनि थाखाय दिनै नैबे BPFआव फैनाय जाबाय जेबो माने मा मोनथाय मोनाखै मोनथाय माने माखासे न' मोनदों माखासे मोनाखै थाखा मोनांगौबो मोना जेबो सिना गैया जब खारनो थाखाय जों मोना जब खारा मालाय रानना जायो दा बेनिखायनो जों ग्रुप लानानै बे ग्रुप लानायनि गेजेरावनो आं लिडार जानानै लोगोफोरखौ लिंबोनानै आङो बरदांनि आंनि मुङा जादों जुमाय नार्जारि नोंथांमोनजों साबैसे सोद्रोमाया एसे बुरजामोन माखासे फैयाखै आरो फैबावनांगौ दं आंनि गामिनिफ्राय जेबो मावथ'नो हायाखै नामा जेबो मावनो हाथाराखै मावाखै माने जेबो मोनथायानो गैया जों एसे मोनथाय दंबा जों थागौमोन जेबो सिन गैयिनि थाखाय जों बारनाय जादों